एनडिबिनि गिबि मुंख्लं 1988 मायथाइनि दिनैनि अक्ट'आवहाय बिथांनि मुंख्लं जालांदोंमोन। बिथांजों लोगोसे जोंनि आखायाव गोग्लैनाय 3,111 साफ्रोमबो मुंख्लंफोरनिसिमबो बिबानगिरि बिथांजों लोगोसे साफ्रोमबो गेदेमा मुंख्लंफोरनिसिम आंनि सेलुटखौ आं जासिग्रोबाय। हारिनि थाखाय बिथांमोना जिउ बाउलांबाय आरो हारिनि थाखाय बिथांमोना जोंनो लामा दिन्थिलांबाय जे हारिनि थाखाय गावनि जिउआ मालाबाबो देरसिन नङा, गावनि लुबैनाया गावनि न'खरा मालाबाबो देरसिन नङा, बेखौ बिथांमोना फोरमान होलांबाय आरो जों बेखौ मालाबाबो बावगारनो हानाय नङा। दिनै 36थि मुंख्लं सान फालिनायनि बे हाबाफारियाव आंबो सासे फालिफानो मोननाय बर' फिसा हिसाबै गावखौ गोजोननाय मोन्दों। बांबुरगोरानि जिथु बाउसोमनाय, बे बाउसोमनाया दिनै मोनथाम एकड़ जाबाय। मावनांगौ गोबां दंबावो, बेनि थाखाय नोंथांमोननि गभर्नमेन्टआ माबायदि इनिसियेटिभ लादों? खामानि आरो हाबा हुखा बे मालाबाबो जोबनानै फैया। मुलुगा जेब्लासिम थाबाय थागोन अब्लासिम जोंनि मावनांगौ खामानिया, बाउसोमनांगौनि खामानिया, हारिनि थाखाय गावखौ जिउ बाउनायनि खामानिया मालाबाबो जोबा। मोनसे समाव जोङो अस्त्र हमनानै हारिनि थाखाय जिउ बाउदोंमोन। दिनैनि दिनाव जोङो खर'नि दावहाजों हारिनि थाखाय जिउ बाउनांगोन, बेखौ बिथांमोना जोंनो फोरोंनानै गालांबाय। गतिके सोमोनांथाव बिथांमोननि जिउ बाउनाया आरो बिथांमोनखौ जोङो मोनसे थुलुंगानायनि प्रतीक हिसाबै लानानै जों आवगायलांनांगोन। ओरैनोथ' जोङो बे खेबावहाय 200निख्रुइबो बांसिन जोंहा मोनसे इनस्टलमेन्ट फैबावनो गोनां दङ। दासिमबो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ हरथ'वाखै, खिन्थु जोंनियाव 500निबो खाथियावहाय रेडि जानानै दङ। जोङो पेज हिसाबै बेखौ होबोगासिनो दङ। अलरेडि जों 3 पेज होखाबाय। दा नेक्स्ट पेजखौ जोङो बावैसोनो होनाय जागोन। गतिके बे नेक्स्ट पेजआव, 4थि पेजआव सोर हाबगोन जों बेखौ बुंस'नो हाया। बेखौ इउनिफाइड कामान्ड होननाय मोनसे कामान्डनिफ्रायसो बेखौ सिलेक्सन खालामो। जास्ट जोंनियावहाय, आंनि आखायावहाय दा आं मोननाय बायदियै 3,111ता मुंख्लंफोर दङ। बे मुंख्लंफोरनि गेजेराव पेज वाइसै बेखौ जों होलांबाय थानाय जागोन। ओनसोलाव गोबां बर' एनडिपि बिथांमोनाबो दंबावो, बिथांमोननि माबा मोनसे राहा? 65 सा जेलाव दङ। बेनि 10 साया कनभिक्टेड। गासैबो आन्डार ट्रायेलाव थानाय, कनभिक्सन जानाय बिथांमोननि जा उदां अख्राङाव लाबोनायनि हाबाफारि बे सोलिगासिनो दङ। जोङो मेडियानि गेजेरजों दल दामनानै जोंनि सुथुरनो जोङो खाबु होनो नागिराखै। गतिके जोंनि खामानिखौ जों मावलांगासिनो दङ। बेखौ गभर्नमेन्टआनो मावदों। मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि जा सरकार, बिटिआर सरकार, बे सरकारानो बे खामानिखौ बा हाबाफारिखौ मावगासिनो दं।